हाय लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेब नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। दायो जों मैगं खानो फैदों आं ओमफ्राय जोंनि न' खाथिनि मादै ओमफ्राय आंनि बिनानाव माने बिनानावखौबो लाबोफादों केमेरामेन खालामनो आरोना लोगोफोर आङो माने भिडिअखौहाय रायलायनायजों होनाय जाया बांसिनानो ओमफ्राय माने टाइमखौबो मोजाङै मोनाना लोगोफोर ओंखायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ थेवबो रायलायनायजों खालामाब्लाबो थेवबो अननानै नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय माबाफोर गोरोन्थि मोनोब्ला आरोना लोगोफोर माबाफोर बुंनांगौ दंब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय। बिदिब्ला नायलांदोलाय लोगोफोर। What? Oh, embusu ना फांकास ओमफ्राय दिंखिया साराया दुंनो होगासिनो ओमफ्राय दायो दाउदैजों दिंखियाजों एवनोसै। दाउदैजों दिंखिया एवनोसै। नाखौ खान्थाल बेगर बाथोना गोरानथार माथो।
दायो बानलु खानो फैलायबाय बानलु गैयानो ओंखायनो खानो फैबाय आङो गेलेगासिनो नानि सागरिखाया बिमा आदै उन्दैजों माने आदैनि फिसाजोजों आरोना Jangan saya. Ada mun suya. Guys, kak. Ni tiga lemah ham ke. Kan talayu bisa. Hah? Saya gini rangkan. Này thấy xe lại, này thấy xe. Này thấy xe. Biết rồi. Cái một chữ không ạ? Đây à? Này xin nhé vậy. Ê! Về. Ồ. Mà chắc là làm cái thằng. Cái thằng. Sao không vậy? Ngắm giật lắm ạ. Siapa dia? Kamu jangan kenal. Siap akan telan na. Ê nụ không mà? Ê lại. Đây này. नुवाखै सालायावसो थांनानै ओंखाम जानो हाया जाबासो र' Jangan Geli sekantalan. Ayo. Hah?